खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैथ' मा बयबो मिथिखायो न' लोगोफोर, दिनैथ' बिश्वकर्मा। ओमफ्राय बिश्वकर्मायावथ' मालाय बयहाबो गारि मटर इदिनो दुकान बायदिसिना बावो नालाय। ओमफ्राय जोंहाबोथ' दुकानबो दङ, एसे गारि मटरफोरबो दङ दंनायालाय फिसा फिनला। ओमफ्राय बेफोरखौबो बावनो नांगोन नालाय जोंहाबो, ओमफ्राय बावनो लानोसै आरो। ओमफ्रायो बावनायनि सिगाङावथ' लारायनो रोंलायलायला, बावनायनि सिगाङावथ' बेफोरखौ एसेबाबो साफा खालामनांगोन। ओमफ्राय बे साफा खालामनाय मानायफोर आरो बावनायसिमहालागै मा मा जालाङो आं बेखौ एसे भिडिअ बानायनो नागिरदों। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय, आरो जायफोरा नायनो मोजां मोना नोंथांमोनखौथ' नायथारनांगोन होननाबोथ' आं बुंनो हाया नालाय। बेनिखायनो मोजां मोनग्राफोराल' नायलांदो आरो। ओमफ्राय दायो सिगाङावनो जोङो दुकानखौ साफा खालामहैग्रोनोसै मुथुजों आंजों। दुकानाबो जोंहाना बिराद बेन्दोंला बेन्दोंलि एकदम दसेनो सोंथेनानै थाखायो। बेन्दोंफोराथ' माबाफोरा बेमा बेन्दोंआथ' दा फुङाव बुस्रिबाथाय दा मोनायावनो सोंखायो नालाय। ओमफ्राय दुकानावबो बिराद बिदि जानानै दङ। थान्दा बैखौ गाननो बिनाय नामा सिटाखौ? Beleg nanggo? Ika na? Aka nanggo? Ika na nga? Mazang kari ya? Hobi ko deh. Dia hobi ko gana deh. Gana. Dede gana deh. Langsung deh. Biswakarma, menkermai deh ini besarnya mana barang. बिश्वकर्मानिथ' एसे लिरखांबायमोनहाय लोगोफोर न'खौ। ओमफ्राय मोना गुबुलायबाय, दासिमबो न'आवनो थांनो मोनाखै। माबा अखायासो ज्राव हाना होबाय आरो। टाइमाबो नै खैथा जाखोथाय, नै 6:11 जालायबाय आरो दा। टाइम देखायनायाबो जाथाराखैमोन, दासो जादों। 6:11 जाबाय। अखा हानानै थांनो मोनाखै। दिनै ओंखाम मोनजागोन ना मोनजाया जोंलाय? बेयावनो थाबाय थानांबाथाय गैलाहाय बे। नै आङो बे दुकानावहाय गाबोन आंनि मिस इन्डिया साइकेलखौ सुनो थाखाय लाक्स इन्टारनेशनेल साबोन बायदों। आङो बे साबोनखौ बिराद मोजां मोनखायो, बिराद मोदोमनाय मोनो आरो आंना साइकेल सुनायाव। आंना मिस इन्डियाया बिराद गोबाव जाबाय, माबा न' सिङाव गारहाबना दोननाया लेथ्रा जाजोब्बाय। बिनिखायनो साफा सुथारनोसै बिरा गाबोन बिश्वकर्मानि। साफा सुनानै बावनोसै गाबोन। खैटागा? 37 दावदैखौ जानो लुबैबाय।
जोंना दिनै माबा बिश्वकर्मा पुजायावहाय जोंनि बे सुदेम सेन्टाराव जोंहानिनो बिबोनां लाहा माबा होगोन आरो फुजा होगोन ओमफ्राय फुजा होनायनि नैबेयावहाय खेस्रि संगोनहाय लोगोफोर आंथ' खेस्रि जानो जा मोजां मोनखायो ओमफ्राय दा उनाव जाफायगोन र' नोंथांमोननोबो एसे देखायलांगोन ओमफ्राय आङो आंनि मेसिन दियाखौ एसे माबा पाम्पसोनो लाबोदों पाम्पआनो गैस्राया आरो आंना मेसिन दियाया जि गोबाव न'आव थाबाय थानांबाय आंबो सालायनायानो जाथारा नालाय ओमफ्राय दिनै बिश्वकर्मानि एसे आंहा लाक्स इन्टारनेसनेल साबोनजों साफा थुखैबाय ओमफ्राय थुखैनानै दायो पाम्पसोनोसै एले गोरा जाबायथ' गोरा जाबायलै बेरफुगोन बोरैबा बेयाव होदो गोरा जाबाय हा न'आव बावदों आफायासो बावफैदोंना हरा नोंसोरनिया जायाखै नामा जावाखै प्रसाद होना होआखै नै जोंनि सुदेम सेन्टारनि माबा खानाय सिनग्रा दुकान सेलर आरोना बिराद मानसिफोरा खानाय सिनजाफायो बेयावहाय सोरबाफोर सिनजाफायनो गोसोबा सिनजाफायनो हागोन दाम खमावनो सिनो मा लांफैदो न'आवहाय बिश्वकर्मानि फुजाखौ होखांबाय ओमफ्रायो प्रसाद ओरि बावदों आरोना आजिखालिथ' मानसिफोरा बिदि मा होनो न' हाबथिंनानै रावबो प्रसादखौनो जाला माहाय बावबाबो बिराद आग्लायो जोंथ' गोदो गोदाय आयु माबा इदि खाथि खाला फुजाफोरावहाय प्लास्टिक लालायलायनानै गिदिङोमोन जोङो गामियावहाय प्रसादनि थाखायनो ओमफ्रायो दा जाहा माहाय बावनायानो आग्लायबाय आरोना बुरजाहैनो ओमफ्राय न'आवबो एसे जाबाय जोंबो बारा जानो हाया बोथोराबो दिनै थान्दाखा अखाबो हादों थांनाय बोसोरावबो बिश्वकर्मायाव अखा हादों देग्लाय बोसोरावबो अखा हादों ओमफ्राय दायो आङो बै सेन्टारावहाय बिदिनो दुकान एसे राननानै गोथाव मोदोमदों फायखागोन आं दहायनो फायखांबाय खनसे नै इसिनल'सै गरसे जानो ओरैनो नामनि आन्था गरसे देखायहैनोहाय आं माहाय गोथाव संनायखौ सयाबिन माइरंआ मोननैयानो जागोन न' बे मोननैयानो जागोन माइरंआ ए मैगंखौ देखायनो दे आं मा मैगं नै केसारि संनायनिया पटल आलु जोगोनार ओमफ्राय दालि संगासिनो नै जागायगासिनो माइरंआ खै खिरखा 10 केजि बेखिनि सुग्रोबाय आरो ना औ दामनाय